माबायदि प्रिपारेसन जानानै माबायदि प्रेक्टिस खालामनानै नोंथांमोना बे अबस्थाखौ लाफैनो हागोन होनना नोंथाङा सानो? गिबियाव दिनैनि बे नैबे जे फाइनाल कम्पिटिसन दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों जे उन्दै हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय दा बेवहाय 2 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनैनि बे फाइनाल नैबे बादायलायनायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो चेम्पियन जानो हाबाय। दा बे चेम्पियन जानो हानाय खौरांखौ मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे फाइनाल खेलाखौ नायनानै जोङो बे जायगायावनो थानानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गिदिरथार थांखि दङ, जाय थांखिनि गेजेरजों जे उन्दै जोंनि जि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो प्रिपारेसन खालामनानै दा बेबायदि फरायसाफोरखौ गेलेगिरि बिथांमोनखौ नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि जोङो गेलेगिरि दिहुननो हायो नामा, दा बे थांखिखौ लानानै नैबे खेलाखौ होनाय जादोंमोन। आरो बेवहाय बाक्सा जिल्लाया दिनै उदालगुरि जिल्लाखौ 2-1 गलाव देरहासार जानो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोंनि बाक्सा जिल्लानि जि उन्दै गेलेगिरि बिथांमोननि जि उत्साह, बिथांमोननि जि नाजाथाबनाय, दा बेनि गेजेरजोंनो नैबे दिनैनि जे फाइनालाव जोङो देरहाफैनो हादों। दा बेवहाय जोङो बाक्सा जिल्लायाव जोङो खेलाया जाय समनिफ्राय जादोंमोन बे समनि जोङो सिगांनिफ्रायनो बे बिथांमोना फरायसालियाव थाङोमोनब्लाबो बिथांमोनखौ जोङो मावख'आव लाबोनानैबो जोङो बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय जादोंमोन। दा बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ मिथिनानै मोननाय जादों दे सिगांनि समाव उन्दै गेलेगिरि नैबे फंबायमोनखौ न'नि बिमा बिफाफोरा एसे गिनानै हगार हरनो नागिराखैमोन। नाथाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो नोजोर बियो रोखा, खारन दिनै जि जोंनि गेलेगिरि बिथांमोना दिनै स्टेट लेभेलाव चेम्पियन जानानै दिनै नेसनेल लेभेलाव गेलेनो थांगासिनो दङ। आरो जोबोद मोजां खौराङा जाहैबाय बे जि बड'फा FC दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दङ, बेवहाय बाक्सा जिल्लानिफ्रायनो 4 गेलेगिरि बिथांमोना दङ। दा ओंखायनो जों आसा खालामदो फैबाय थानाय समावबो नैबे बड'फा FCआव बाक्सा जिल्लानिफ्राय साफा जोङो गोख्रों गेलेगिरिफोरखौ जों दैथायहरनो हायो नामा, आरो बै गेलेगिरि बिथांमोनानो फैबाय थानाय समाव दिनै स्टेट लेभेलनि, नेसनेल लेभेलनि आरो इन्टारनेसनेल लेभेलनि गेलेगिरि जाहैनो हायो नामा। दा बे थांखिजोंनो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो नैबे चिरां जिल्लायाव जोङो नुजाफैदों।